जोंहानि हुलु हुलु आब'नि फिसाजो ओरैबायदि कुइट ना लोगोफोर ओरैबायदि कुइट जा मोजां मोनो आरो बियो माने फुजायाव थांबा ओरैबायदि मोजां मोनो जि माने न'आवनो माने फैनो बानाय रखम आरोना मानसिया दा मा बुंनोनो राव रोङि गथ'खौ नङा होमबा ओरैबायदि मोजां मोनो माने फुजायाव रावनिया ओरैबायदि गारि गाखोनाय बा फुजायाव नुनाय ओरैबायदि मोजां मोनो आरो खेबसे रंजाहोनो बे फुजायावनो माने बांद्राय फुजायावबो गिदिङा माने माबा मोनसे खारनाव बे फुजायाव माने थांनांगौ जाथारो नालाय बेनिखायनो गथ' उन्दैबाबो लाना थांनांगौ जाबाय आरोना माने मन्दिरावहाय एसे खुलुमनायनि माने मोनसे माबा थायो आरो बेवहाय माने थाङोबा खेबथाम आरो थाङाबाथाय खेबसेयानो आरोना बेनिखायनो दा उन्दै गथ'खौबो एसे माबा खालामनो इसोरनाव थांबाय आरो लोगोफोर गाज्रि दामोन फुजायाव उन्दै गथ' गिदिंहोनानै मानो थांनांगौ जानोखासो थांदों आरोना ओमफ्राय आंनि नङा दे नोंथांमोन जोंहा आब'नि आरोना बेनिखायनो आंबो थांनानै उनावहाय नायनो थाथोंसै होननानै बे भिडिअखौ लानाय जादों आरोना कुइट ना लोगोफोर खोन्थाहर कमेन्ट बक्सआव लोगोफोर जोंहानि रानिखौ मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट जरुर खालामबानो जाबाय नेक्स्ट बाराव आरो नुबावगोन बिनिनो आरो भिडिअबाव नोंथांमोना नेना थाबानो जाबाय नायनो गोसो दंबा बा नायनो गोसो गैयाबा मा बुंबावनो आरोना बेनोसै।